TWF ni joto leaders, TWF ni joto leaders, joto na ane pai playa hamjangma tei khulumaya pharu, tei bo ani bwskango gobang ko khe asok tongjak, chini bwrwi bukhogrok, joto no hamjagmaya pharu, जों दिनैसि बरैरावनि फा न'मानि क्लासिबो जुदा जागा थांखे चलाराव न'माखि गोबां गखे न'मानि बे दिनै अर बरैरावनि संखा बिलाइ गोबां हा जोंनि लाइबो मावबो बोरैनि हिस्ट्रि गाहामखे सुइजाक दंबो बैलाव आं जोंनि एडिसि नि जे 1 बছर काततै हा 20 तारिखआव हनखे जों 1 बছर कानाय बनि जे सामसले माने ते समस्या जों निरनि थानि सानानि नामबो जों 1 बছर काफ्रखेनो 1 year achievement जों कारिनाय जों तमा खायखा पाब्लिक नि बाङै बनो निरन नौनाय जों एडिसि फाइमानि यागुलो CPM रो 25 बছर शासन खाय थाङै जे खायमेया मानिनो जों स्टेप नानानि बागै याप्रे सेखा 12टा साबजुनाल 25 सप्ताहनि बिसिङावनो जों 12टा साबजुनाल खायनायनि बागै स्टेप नाखा अरनि बिसिं निरनि मारान्देबो दंगो दैनानिबो अफिस खुलजानाय तागनि मासे एप्रिल मासेवनो अमाहायखे डिस्ट्रिक्ट नि जोन 3टा जुनाल जों कताल खायखा बसकांगो जों ते 4टा जुनाल खागनाय अमाहायखे जों याप्रे नावै दंगो तैबो दंगो जोंनि ससाइटि आगे बोसोर गरम रजाया दं CPM थों कांग्रेस थों BJP थों जोंनि समाजनि अक्रा रंन कैसे गरम रया जोंनि लोकनि चौधरी ता अरनि गामारि गामिनि चौधरी बनम बै सन्मान नया आगेनि नेतानि मेम्बारनि पांनाय रक्सि बरक्सि सन्मान नजाको दिनै जों जत समाजपति रंन जों अनारेरियाम रखा बरनो सम्मानिक बाता रखा जोंनि समाजनो जों कुचुक्ति साखेसि बै जोंनो सन्मान मारनाय जोंसि सन्मान मारगरानाय हायहनै वासबै जत समाजपतिनो जों 5000 खलायबै समाजपति रंनो जों बाता रनानि सुरु खायखा BJP रक 2 बছर आगे गसेखा yang sini yang join ni mado joto समाजपति रंनो नंगै 2000 रनाय हनै borok nong khlailai mani phia tabuk sujura borok royak oma haikene mirok nukhna chini jubok rok joto no football premic football thungui boroni life no careers snawi maya hani bagui chung wan sokha football ni bisingti chung chini football thungnai rok nongbu boroni bobishot sanamanai jan lama sanalaine boroni bobishot ni bangui chung वानसोनि नांनाय हाय हनै जों TFL खायखा तिप्रा फुटबल लीग बनिया गलो जों बायचंबुतियानो महाराज नाहका बायचंबुतिया बाय ताबक जों फुटबल एकाडेमी खायनायनि नाय दं ताबक आपातत 3टा जागायाव सिनि फुटबल नि एकाडेमिक जेंजानाय बसकां बसर आरोनि बिसिं दं किला निनि खमलং पदबिल खवाइनि पदबिल अमाहायबके जों फुटबल एकाडेमी खलनायनि बागै सिनि sanction of already by central minister of Goseka, 20 कोटी नि 3टा वै 20 कोटी नि जों फुटबल एकाडेमी स्टार्टिंग खायनाय तै बायचंबुतियाबो मासेव वाइसा वाइनि फाइबै सिनि जुबक रंनो ट्रेनिं लर फायनाय इंगे नों खरकसा जों नेशनल लेभेल चिनि फुटबल इंटरनेशनल लेभेल चिनि चेहरा तलां थांमनि बोसोर जों माने आफ्रो कुसुके सामानाय निरव नौना झारखंड बरौनो के बुसिनि आगे झारखंड हनके माने जोंहाय उपजाति हि हंजानाय दं MS धोनी हि सिनिबा हेनामले क्रिकेटार इंडिया नि क्रिकेटार इंटरनेशनल लसि सिनिजाक पाय इंगे MS धोनी हि मासा हुमाबासि महेंद्र सिंह धोनी हुमाबासि सारा पृथ्वी नि बररक झारखंड नि हनै सिपायखा सिनि वाचमु सिनि अरनि फुटबल प्लेयार न जों बायरे वतलांगनि बागै जों ब्राजिल नि एम्बेसेडर बायबो मालायखा महाराष्ट्र नतलां थांगै अक्सालायखा ब्राजिल नि एजेंसी रनो बोसों इनभाइट खाय दंगो बरक फुटबल प्लेयार नो पाइबि तलांनाय अरनि 5 कोटी मिनिमाम 5 कोटी मानाय
nge chung oro ni wo football academy kholo ha ke 13 বছর ni simi 16 বছর no chung training goronai aro ni bisin je football kurung tongnai no বাইরে ni agency rok pai tilangnai minimum 5 কোটি manai বছর বড় বছর কাইছা ব্রাজিল বা ইউরোপ কান্ট্রি ও থংনাই 5 কোটি manai nge busung step kaha जों आप्रसि साइमानाय जों आसुग स्किल दङो ताबक जों आसुग जरा फुटबल थांनानै जोंबो सिलेक्शन माइया दिनै बर'नि स्पर्ट काउन्सिल जों मेम्बारशिप खायजाया जों आलादा के एडिसि नि स्पर्ट काउन्सिल खायनायनि बागै ताक सिदाब तनाजाक गय तानि मास कायसा बसखां मास कायसायावनो जों फुल फ्रम कायसा स्पर्ट काउन्सिल खानाय बनि बिसिङाव फुटबल क्रिकेट दिनै काबाडि दिनै जेकुनु सिलाइ कंनायनि रावबो दिनै Tipraland जतनि से एक्सपर्ट जों गादा बंदु बायसि माने ता मोसनाय नावा सिलाइसिना माने बायसि मोसै कावै फ्लै फ्लै खारजावसि कावै नारमाव नगे बहायबो जों सेटा खलबनाय अरनिव माने ता मोसनाय सैनिक स्कुल ताबो स्टार्टिं खायनाय दिनैनो कक सालाय बाय महाराष्ट्र ह नगे सैनिक स्कुलनि बागै जों ताबो खाय दङो सैनिक स्कुल खलब खांके बहायबो जों स्कोप माना nge जों स्टेप बाय स्टेप जों प्रिपारेशन नाय दङो जरा तंखो जों खायमानाय नगे ओ एडिसि नि जे ताबो रानखौ माने बर' एप्रुव बाजेट खायमाने जोंनो 585 करोड़ थानायनि माने तागनि अर्थ बसर ताग दै सालनाय के पाइने जे बाबे रानगौ बर' जों मोनसे खायमाया जा दिनै दै सालनाय के नै अर्थ बसर पाइहा ते 130 कोटी बर' गसे जागना सासि रोया अमहाय अवस्था के तंगौ हाने बांसि फाइनाल जिनि ग्रेटर टिप्रालेन्ड नि माहो जों बर' बाय माकागनाय हाय हनै माहो दिनै बर' गसे जागसि सेंट्रल गवर्नमेंट गसे जाग स्टेट गवर्नमेंट गसे जाग बनसि 130 कोटी रोया खाय तंगौ हके जों बुसुक सानाय बारबार चिठि सुयो सालायो रनाय गसेबो किन्तु रजाया नगे जों डेभलपमेंट नि मोनसे सामन खायमेया निरक माने सिखा हेंके दै लुवानानाय सिनानि बनां हानबा आं सावानि मुसु आगे आंबो एडिसिव मोनसे गरै रहि नवै दङो निजे मोनसे बिसिङाव सले मानि सियाबा ताबक सिखा निनि जागा खेत माने प्रोडक्शन खायजानाय जागा हेंके 80 टाका नों और 80 टाकानि सामन खायनाय हाजिरा हेंके 500 टाका नों सामन खायजानाय जागा हेंके बा नो 80 टाका हाजिरा हेंके 500 टाका एडिसिनि अवस्था के अमहाय गेनि तुमान लाभ बंसिनाय 80 टाकानि सामन तांरनि बांसि 500 टाका हाजिरा रनाय अमहाय जाकेसि एडिसि चलै दङ आसु जुग जुग चलै फैमेनि निनि डेभलपमेंट नि सामन निनि दै नंजांनाय व्यवस्था खायनायनि साखाम व्यवस्था खायनायनि स्कुल हानियानो हामरनानि बनि बाङै टोटल डेभलपमेंट फान्ड हेंके 80 कोटी मात्र 80 कोटी सि कर्मचारी वेतन हेंके 500 कोटी थाङो नगे कर्मचारी वेतन हेंके हाजिरा होया देबा ब हेंके हाजिरा ओ 80 कोटी हेंके निनि माइ खेतो नांजांनाय नगे अमहाय केसि चलै दङ नगे 7000 सारो 7000 कर्मचारी न रवानि बागै 500 कोटी डेभलपमेंट छारा त्रिपुराबासी 12 लाख 14 लाख त्रिपुराबासीनि बागै हेंके मात्र 80 कोटी नगे बसन गामि आमसाय थांखे दै करै लामा करै निनि कारेन्टनि व्यवस्था करै स्कुल हामिया गोबां मा प्रब्लेम ओ प्रब्लेम जों ओ एडिसि नि सिस्टेम बाय जों जेसेफानो सलुशन खायमेया हाने मानसि महाराजा बार-बार न सावो जों ग्रेटर टिप्रालेन्ड नि बागै पाइथाक जबा मा खायनाय पाइथाक जबा हेंके किजागबैने जतनो पाइथाक जबा हेंके मा बुलायनाय मा तौलायनाय मा थैलायनाय हाय हनै ना बहाय मोनसांया नों पैसा बाय बुलायनानै नांगिया तौलायनानै नांगिया शुधु थांचांदि भारतबर्षनि स्वाधीनता आन्दोलन खायनाय रंनि बिसिङाव नेताजीनि बुमों निरक्षना बायना नेताजी तासाबा भारतबर्ष न दे फ्रीडम खायनायनि बागै स्वाधीन नवानि बागै नेताजी तमासा
Nero ano thui rodi ang nero no azadi ro nai chini Maharaja ta saba sono thui saya rang bu saya sudu bo thanchang li busuk kelai bona sasi sung tabok sasi busia ko ini chini bisingo kawang ma prolubon khunukja nai nero no tamo senai walk ro nai talk ro nai nok ro nai nok ni second installment dang hare khainai hai hanai sajagoi sung joto kiri jagbai nero tini kiri tong hangke jog jog ne kiri wi parmang nai je thia sak tini kiriya ke sung sahos ke ma basanai aprosi sung yok mani banai joto din sung yok sama maya sak sung soba khaine ni nang nai greater Tipraland ni bagoi bobu asuk kuduk si tong nang liya hi Maharaja ke saitung one last fight next 10 month sung soba khai ke si thanchan ke si sung yok nai Maharaja ni soba hi ke thanchan no si ho Maharaja ni soba hi ke thanchan no si ho age hi ke songram khai thilai nai hi ho tai thilai ba Maharaja hi ke thangna ni bangoi si sung soba thilai ni bagoi ya ini coba khai thilai haya nang thilai ma labung khaba Maharaja ni ideology ke hachi nang thangna ni bangsi coba gণতন্ত্র o fight mane thanchang goi kaisa platform o phaidi bosi ini Maharaja nero joto chi raja hinke age ne bura buri hinke te busi সাত জন্মনি দনপু সাত জন্ম বলতে আসায়ু থৈকে সাতবার জন্ম না ফানো বনি চাজানাই নংজানাই পাইয়া বসিবলে সাত রাজা দন সাত জন্ম দন তিনি নিরংনি বাঙ্গৈ চিনি বাঙ্গৈ বনি রাং সবাই নিরং সুবাই দङ নিরং যতন খনা সুবা মানে তিনি Masaya manung ya no panke bo subau lekha pore maya ke lekha pore nani rang subau nini sagham ya naijana ni rogi naijana ni bagai rang subau corona ni periodo thangui Bangalore Delhi Mumbai hai jagaro nok kipil maya ro no subau tini buhi ke rang sau mase auto deduction khaiboi Supreme Court case khaine hnoi 5 কোটি rang nang hi sajau 5 কোটি nero dofana hade hamja noisungjau hamjau dofana piongnani mode musu ya musu himasao joto no palke musu khanke mase nero haike rang marona o English medium o school niman lephiro mane hai o school lo slip kaisa bemo slip kaisa nijene ro slip kaisa tinta slip tongo borone ro primary committee ni hoite মাসে মার হলাই যত 100 টাকা nge bo o boroni supreme ni oro thangnai copy kaisa demo kaisa nijenero kaisa phunuk jagoi hamle tawo youtube ang ase kobang marang lo mani naidi hi niro bo joto school fee ro man no tawo agi ne o bank ni slip khaksa tongro ya deba niro bo nai ne niro tong Om haike slip ke nama ni bangoi tabo YouTube phai sajawo ulei anga serang ro ha rang phiro rodi tuma saba Bangladeshi go back bobo om hai Gamari ya killa khomulong gondasora nene raima bele om hai simisi Bangladeshi go back nei sawo ago tola hinke sara ya agi phane nge tini biplab de nero thangpro to sara liya ne oro hinke phai Bangladeshi go back nei saphane nero Bangladeshi ro honin de musu ya hi sungja bane he musu hinke mase rang ro siri oma haike khangoi chole nai bonasi 2014 ni simi tabok sijra loge ro ha Maharaja le ngrang kring ke bagoi stong ha bobu te 10 mas 11 mas si loge ro de hunai chau nge chung sebano loge ro nai ga boba grano no maro nai bole nije ni rang ro uchi phiogna ni sipai tong ini aram ayas boni jindagi no busu botong thoke tong phai mani pore mani jorawo sudu bo do phano phiogna hnai sitabo ase kosto tini sabaya nongbaya tongdutei porjonto sungti prasa bikra masaya manung ya hake bobo baksa basa saya nong ya ngoi ma tong phongni simi
hor 11 jara boni program thakpaya maichanani jora koroi teitunani jora koroi khinani jora koroi hake Tiprasani bangwei samung khai tongo tini bobagrani netrite greater Tipraland je movement khai tongman no maya hi sai tong phaila hate masa जों greater unity sinango greater unity oi Bangladeshi baisi greater unity nanai phu dofano songsanani bagoi jotoni party ko to hanani nanai phu tini जोंगे jotoni party siko o party siko no si tini kirijagoi village committee khaira gya tini oro village committee election khaigi party ko to declare nai na party siko जों party siko si declare nai nge party ko to rok sai to pha party ko to thangke chi dofa mukting nai phu Maharaja ge pan sawo boni bunga bu minister ha mirone oro ne bodba sawo minister unja boni baba MP unja boni bunga bu MP bunja lollipop Maharaja barba sawo lollipop jan ja kotor chi ko nai lollipop ro nono hinkin no ro nai pon ro nai tong saro nai tok ti ro nai oma hai nai lollipop ro Maharaja no ge tomaro central minister ban jao आप मिनिस्टर बन जाने से आप तिप्रासा को मदद कर सकेगा नहीं छाजाओ ये महाराज ले नोक्स पाए हैं बोने आमा बु तिप्रासा नो मोती खाने नहीं वो बु मंत्री मनी दूसरे देव से मिनिस्टर उनका दो फनो फ्यों नहीं हुए नहीं बोने बाबा एमपी उनका जितेन चौधरी एमपी उनका बाजुबन दियांग एमपी उनका बोने बुरु सेटलमेंट तावक महाराजा सेटलमेंट खायरो मनी 24-25 বছর রঙই বড় রং আর জায়গাও তংমানি ন সেবা মুক্ত রক্ষা বুবাগ্রা বাজবনি yang এমপি খা 15 বছর bo বাজবনি yang বনি 6 ননি রিয়াং নসি bo মুক্তি রমালিয়া nge মহারাজা বন সি তংও নং সেন্ট্রাল মিনিস্টার ফাংথং স্টেট চিফ মিনিস্টার ফাংথং দিনি দফানো ফিয়াওই মায়া তানিকে বড় মিনি হামখাইনাया bono bubagrale kahama ki chiwichi agi congress khai tongmani congress ni PCC president ungjak sikkim ni national secretary ungui aro incharge rumajak tini boya kawi phaibu jatiyo dol bai jeng puro dinot tini Tiprasa hamkhrai ungya hai hni phaikha tini jeng ancholik dol Tipramothasi mukti khaimanai hai hni botoi phaitom বসি তিনি সি থাংই এতদিন বাংলাদেশি গো ব্যাগ হনে চিরি খাওই जोंनो सिलकथैहि हफायो आरो नाव फायो नों टिपेबो जयनिं खाइफेदि दफानि बाङै मुभमेन्ट खाइफेदि न हाय लेखा करतानि नव आसो तंग हरि साव तिनि ज्योतिष बाबु न साव सिलकथै हनै तिनि सिलकथां बाहायके आरो जागा कम्प्रोमाइज खा जोंले ताक्से जरा कम्प्रोमाइज खाया खौ बुबाग्रानि लगे सि जे ब खाइ तंसा खाइनाय हनै दं तिनि बुबाग्रानो हाया मासायांके तिनि बमाय अफुंया निजेनि बुमा बुफानो सिनेवानि नांगौ सिनि बुमा बुफा सेबाबा सिनि महाराज सिनि बुबाग्रा तिनि निनि बुसानो न तिनि कांसले गरि हिंके कांसले पाइरो साजाया फानो मायाव फै तंके नों माइचारो बर्तमान कांसले चो नों नाया कसार दे चो कर्म दे चो कसं दे चो कोफो दे चो नों नाया निनि बुसा नों चारो नाय तिनि सिनि मोखां नायै बुकुंबारा बनि बुसा जों स्टेट दो जे चालौनाय बसिनि बुमा बुफा सेन्ट्राल दो जे चालौनाय बसिनि बुमा बुफा तिनि बसनो बुमा बुफा हनै रोख्रै कमखांके जों मासयानाय बसिनि बुमा बुफाया हानिबा बसनो नाया तिनि कामयाम साइवा आसो खुदुंमा 70-75 बছর दै गरै स्कुल काहामया निनि साखामनि व्यवस्था उया उइ तंमानि तमानि बाङिबा जों जे बरनो बुमा बुफा हेवान सगु ओ बरक आसले चिनि बुमा बुफा सिंया बैसि nge tini chini महाराज chini बुमा बुफा बनो चिनि लियानो बोलो नंबो बुचिनाय तिनि जे बुचिया तंनाय रनो जों बुचि रवानि दायित्व जों मानानाय पाइथाक जबा चिनि जे बुबाग्रा हमानि न जों फलो खायि थांखांके जों याव मानि मानाय आबक जों सिदि सनमानानाय नों यावनि दे मुसु ना यावनि मुसु गया 2026 हंके जों डिलिमिटेशन उंजाखांके
जों गोमानाय जुदि जों 2023 गोप्लाय माया हेंके कायसा लाइबुमा दङो गोथां लाइबुमा जे दिनो जों थानसाङो आफ्रो चिनि तिप्रासारो केचे मानि मारि करिखो निनि महारानी हीरावती नि काहिनी निरक जतो सिबायना आं बासो काहिनी सिया बैछाय खोनाव माने महारानी हीरावती बती प्रा सुंदरी हनै बुमुं सिनि जागो राजा जुदुरवानी किरि जाहा हातारहानि फाइ जुदुर फाइलाहा रवानि सगांनो राजा हंके किरि जागो जों जुदुरलिया हाइस दं पाइलेसिने हाय हनै राजा वाना जागो गावनि सिनो खालियाफो दिनै त्रिपुरा सुंदरी हीरावतीनि बोसाय महारानी हीरावती आफ्रोनिव जत सैन्य सेनानो नंगै साखा निरक जुदुर याफासि बरफ बाय बुथार जानाय गे निरक ताबक दिसायखाय जुदुर याके देहाय थैपायना ना जुदुर लायनाय थानसा खलायै जुदुर लायनाय जदि गोप्लाय खाहिके जों अर यक समामानाय किरिनानि नांया नोंहाय जुदुरयै थैके थैफा पाइसथों तफानो जेखपासि मा थैनाय हाहिके जों जुदुर लायमानि चाव हाय हनै महारानी हीरावतीनो सगांके जुदुरवानि आगौखा आफ्रोबनि सैन्य सेनारक जतनो बोखा थांसावै लगे रखा गोप्लाय इंखा आफ्रोनि सिमिसि चिनि हा मादालेनबो आगि फादालेन चितमनि गे ताबक तिनि बुरैरक चिनि बुरैरक महारानी हीरावती हायकेनो निरबो बोखा करा खलायै चिनि चलारक मायाफोरनो जों मावो हनै जुदु लामक खांके सबा लामक खांके जों गोप्लाय होनाय तिनि जुदु ओ जुदु सिलाय पाथनबाय जुदुया ओ जुदु थामसा ओंलायनायनि बागै गाना गेमिनि ताखौ बुखुरुनो कबगनानिसि बरनो तबनानिसि बेयाव अमो सामो बोरैरक जतनिसै माखौ नाय भारतबर्ष पृथ्वीनि इतिहास दंबो जे बोरैरक थामसाके चबा खायबो ओ दफा जे प्रप्रनो बैसाय कसुकौबो जे दफा बोरैरक कंप्लागो दंबो ओ दफा जे प्रप्रनो बैसाय केचेनबो हानिबां चिनि बोरैरक दिनैनि सिमि समाय ताङै मा आगौनाय मा सानाय महाराजानि नेतृत्वे जों ओ पाइथाक जबावो जत बोसगां मा आगौनाय हाय हनै लुकुरावनो मा बुजौनाय दिनै चिनि जुबग्रक दफानि सेंक्राक मोनजागो जुबग्रक दिनै जुबगनि मारे अर जागा बेलायके कम निनि आनि भबिष्यत बनि बाङै जुबग्रक दै सम्मान नाय चिनि जाति चिनि दफानो बो डाइरेक्शनो तलांनाय अमो जुबग्रक सिथेखायनाय दिनै ड्राग्स आइटमहा चं नंतहा जे प्रप्रसि केफे के बुलायवानि ओ तामो होसनाय लामा रगो सन्जा जरा रगो कक बांलायै बुलायनाय नुनो सिमिसि फाफनुलाय तंखिया चिनि जुबग्रक चिनि दफानो बो डाइरेक्शनो तलांनाय तलाङै मानो हानिबाङै चिनि जुबग्रक साथारानि नानाय चिनि दफानो फियौनानि बागै चिनि थाने नो रेसपन्सिबल हुनै नों परे तै सामं खायते तै नोंनि व्यवसाय बाणिज्य खायते तै जों चिनि जुबग्रकबो दफानो फियौनानि बागै महाराजानि ओ ग्रेटर टिप्रालेन्डनि चबावो तेबो कराके मा आगौनाय आजके चिनि जे डिमान्ड बोबाग्रानि जे डिमान्ड जों सक्सेस होनाय आरो सक्सेस होनाय अमनो गोबां मा लुकुरक सामानि दङो नों माया ग्रेटर टिप्रालेन्ड माया हनै मावो जों थानसा हंके मावो एडिसी जेफ्रो नगेन्द्र जमातिया नैनि सामुद्र त्रिपुरा नैनि हरिनाथ देवर्मानसराव मुभमेन्ट थाइफ्रो एडिसी माया भारतबर्षनि संविधान आसामनि सिमिसि सोनाजाक हनै सानाय र दिनै तांखाबा बेबाको बरसि उल्टा सगां सीएम र मोबाइलहा दिनै थिर बहाय जेसों माया हिसाबै जों थानसाके चबा खायके इजिली जों मावो बिहारनि कागै झारखंड ओंखा दिनै उत्तर प्रदेशनि कागै उत्तरांचल ओंखा आंध्र प्रदेशनि कागै तेलंगाना ओंखा आफ्रो बिहारनि नेता लालू बबो सावो झारखंड ओंया हनै सावो ओं थांखाबले तेलंगाना जेफ्रो आंध्र प्रदेशनि कागै आफ्रो आंध्र प्रदेशनि गोबां नेता कांग्रेसनि बीजेपीनि जत मिलायो ओंया हनै हौ किन्तु तेलंगाना ओं थांखा नॉर्थ ईस्ट नि इतिहास नायबि
যত আগে আসামনি পার্টি ত্রিপুরানো বাদ খানকে মেঘালয় দিনী নাগাল্যান্ড মিজোরাম মণিপুর অরুণাচল প্রদেশ বরফ যত এক সময়ও আসাম দংমনি তিনি আসাম ইয়া আই মন মিজোরাম ইয়া মেঘালয় ইয়া যত আসামনি নেতা রক সামনি তিনি বরফ থানসাকে চবা খাইমানি বাঙ্গৈ বরফ ইন্ডিপেন্ডেন্ট মাখা নিরক কাহাকে নাইনাनि মিজোরামनि ইতিহাস सानि थांखे बर' जोंसाय उलसि खासिबो नागा जोंसाय उलसि खासिबो नागानि कायसे संस्कृत वार्ड माने संस्कृत दं हमानिसि बर' नांगा हि हमानिसि माने रिचुया कासले चुया बनसि हाय हो तिनि बर' खासिबो बर' सि रायजो माइ पेहा आलादा खलायो सले ताबकसासि रायजो सिसेया तंख हानि बांगै जों थानसा खांके जों गुबैके तबा खायके जों मावो महाभारतनि इतिहास नायदो मिरो महाभारतनि इतिहास बाय ताबकसिनि इतिहास ताबक सेम अंगाय महाभारत इतिहास बमाहायबा पांडव सरक कौरव बंशनो बरनि पांच बायनि तंथाय थांगनि बांगै पांचटा ग्राम सि साव बरनो जों ग्रेटा टिप्रालेन्ड जों सामानि चिनि हावसि जों मा सावो ग्रेटा टिप्रालेन्ड जों नरदि जों थांगनि बांगै जोंनि अधिकारनि बागै हाय होनो जों सावो दिनै पांडव सरक पांडव बंश जुधिष्ठिर सरक बरनि पांच बाय तंनानि बांगै पांचटा ग्राम सावो गौरव सं बनरवानि दिनाय खायो बसेलियाबो तमांखा कुरुक्षेत्र जुद्ध उंगै बर पांडव सरक पाइपे फिला फंसि माइपे फिला बरनि हा दिनै चिनि ग्रेटा टिप्रालेन्ड जों चिनि हा नसि जों आसु जरा सिना सिनाय हि जों दिनै चबा खाय दंमोनि दिनै माया होनै हवो पाइथाक जरा जों गोप्लाय नाय अमसि बबाग्रानि वानथौमो जों गवै नाय ताबक चबा खायदि जों मानाय दिनै पाताल ताताल जे फाबरक साथों माया होनै जों मानाय जों बबाग्रा जे सामानि अमसि ओं दं ताबक बरु रक अरमा तंनाय हि साव मादव बारिओ 2019 बोरो लोग यहाँ रहना होगा त्रिपुरा में सम्मान के साथ हुई सामाने आपरो कबांगा बोरो रोग बोनो कन्डेम खायो बाइके उन्नाय पॉसिबल उन्नाय मिजोराम ने फायो होनै सावो चिनि त्रिपुरानि सिबो थाङो नों आंबो उलमा थांनाय जदि ताबक थानसा करे हिके एक्शन अल दंगो बांथेनाय होनै आरो जागा दैथेवै आरो निसि थाङो बोनो जों अरचिन अरनो तंगना हि महाराज संखा तिनि तंगै मा पाइखा अमर बुथांमोनि लामाव ताबाव बरनि नव प्राय कमप्लीट अलमोस्ट कमप्लीट उइ दङ तै जुदा जागाबो उइ दङ तै बहायकेनो जोंनि त्रिपुरायावबो जों थानसा जदि तंखांके जों गोप्लाय उनाय थानसा करेंके नों आंबो शरणार्थी मांगनाय 2023 जों जदि पावर अफ फाइमे हेंके तिनि हायके निरक उथुङै अ जागा कक सालायै yang kok sana yang kenanai oma haike tongani परिस्थिति जों करे नाय जों कोइसा कम्युनिटी नि एगेन्स्ट बुबाग्रा बार सावो जों चिनि अधिकारी बावैछि कायसा सिम्पल एग्जांपल आं मासासिनै पाइथागो नों ससमा पावर 2 3 पावर एक खरसा 1 पावर माने नि पावर गोबांखौ आनि पावर किसाखौ इंके आंनि ससमानो सि पावर बारे रैनानि बांगै आं सावो दिनै ससमा पावर मा माने काहाके नगजानो बनसेबि आनो थुरै रदि हाय होनै होया सिनि ग्रेटा टिप्रालेन्ड बहायनो अरनिओ 10 नि अधिकारनो तारदि जोंनो चिरदि हाय होनै होया जों सिनि अधिकारनो सि जों सावो हानि बांगै केबनो किरिजानाय करै केबनो लाचिजानाय करै थिक बहायके दिनै सिनि अधिकार आसो कदोंमा बसर सिनि हानि बोसा होनै निरक हय फेमिनि राजानि हानि बंश जों होनै हय फेमिनि तुलुक जों तानि बिख्रा राबा आगिनि अक्रा चाकरा रौदसा मानि स्तंग कासे माइदुल बाय मइदुल माने पानारो काइले पानारो हंके कगलाय सालाय तंमनि आसुक सावाय नंबाय तंमनि जों माइखेतो सिखाया आगि दिनै जों बोसोर बिख्रा खांग्रांखा 70 বছর जों बिख्रा रावो जों बैनि कगना नानाय जा बैनि बसंनि कगना नाय जा न जों नेता सावै रहो दिनै कगदे सारागबा दिनै कग सायावले बीजेपी थांनि कांग्रेस थांनि सीपीएम थांनि दफानि बां कग सामालियाफो आफ्रोके ग्रेटार यूनिटी जतनि बांगै सिफो
आरो निनि अधिकार नि बां नों कक सादि सामोन खायदि निनि नले तानि सालियां नांबा बरफ जले नायखो बरफ जले नाय जलेया बनो नों चिंता ताखायदि निनि अधिकार न नों बाहायके मानाय बनो सि नों चिंता खायदि बुनि बांले तानि वा सबलांगो निनि न चिन नों वा छदि निनि बोसा बोसोनि बांसि नों वा छदि दिनै बुनि आम चाइयो नों स्कुल कहाँ कॉलेज कहाँ चिनि आम चाइयो तमा तong अमा हाइके तुलुक तुलुक चिनि शिक्षा व्यवस्था न पंगु खलायि चिनो सकमना नि बागै प्रोसेस था सोले मानि गदोंमा दङ हानि बा पाइथाक जवा आं पाइथाक कोयनाय नि मुसुबो जों बोबाग्रा न लगे रवै ग्रेटा टिप्रालेन्ड नि मुभमेन्ट न तेबो स्ट्रं मा खायने स्ट्रं नवैबो दङ दिनैबो आईपीएफ नि लीडर रतन देवबर्मा जॉइनिंग खायका मियाफ्रावबो निनि जितेन देवबर्मा जॉइनिंग खायका बनि सतांगबो गणमुक्ति परिषद नि लीडर जॉइनिंग खायका ताक बसकांगो तेबो गणमुक्ति परिषद नि लीडर बो जॉइनिंग खायफिनाय निनि आईपीएफ नि लीडर बो जॉइनिंग खायफिनाय 2 तारिखो आईपीएफ नि सेंट्रल कमिटि नाय आफ्रावबो बरनि बिथिङाव चिनि ओ तिप्रामथाव फायनायनि बागै गोबांमा कग्रजात दङ इभेन बीजेपी नि एमएलए निरो नायसिमि तले बीजेपी नि एमएलए तिप्रासा नि बिथिङाव गोबांमा चिनि तिप्रामथाव फायनायनि रेडी उमै दङ ठीक बाहायके गणमुक्ति परिषद नि टप लीडर बो बोबाग्राबाय कन्टेगो दङ ओ थानसाव फायै चिनि अधिकार आदाय खायनायनि बागै हानिबा तिनि नर्माया इनस्टॉलमेंट सेकेंड इनस्टॉलमेंट रोया रहि हमारनो ताकिरिदि आं चैलेंज खायो निरनो सानि मुसुबो अम नरेंद्र मोदी फानो निरनि नर वाइसा माजानो तामाया निरनि नर वाइसा माजा ताव एनेक्सर दि माहा केबु ताइमाया अरनि बीजेपी नेता लोकल तंनाय र केबु ताइमाया जुनो सादि चिनि दातरनि तंगु सादन दासादन तंगु बरनो निरक सादि जों बीडीओ बायचानाय एसडीएम बायचानाय डीएम बायचानाय नांके चीफ सेक्रेटारी बायचानाय निरनि जे अम नगमाया बीजेपी मीटिंग फाया हेंके अम हायरके सिगिरि जागमानो निरक सादि जोंनो निरक तानायके तानि जों म थावास तंनाय ग्रेटा टिप्रालेन्ड मूवमेंट्स खायनाय बोबाग्रानि लगेसि जों तंनाय अम हायके जों बखा कराके आगो खांके केबो निरकनो सिगिरि माया अम चिनि अधिकार छि अम चिनि नर्मावनि चिनि अधिकार छि बर'खौनो माया दया खायि निरनो रफायमानिया दिनै भोट समायाव निरनो गोबांमा ललिपप रफायफिनाय आफ्रोबो रांजाके रांनादि पुनजाके पुनादि तौजाके तौनादि आफानो भोट अफ्रो जों चिन्ता मा खायनाय अम जोंनो पायनि फायमानि चिहि निरक पायजांनाय जाके पायजां मावो पायजाया जाके पायजायखे दङ जों प्रदान याब्ले जों मानैया दिनै रांजाके भोट मारनाय हाया जों निरनो रांनोय भोट नामानाय जातिनि महाराजानि नेतृत्वबो अम हायके गरै तानिके बीजेपी बर पार्टी सीपीएम बर पार्टी कांग्रेस बर पार्टी बरनि थानि रांनि कुनो अभाब गरै हानि बाङैनो अर मासा मुसु तंनाय र रांनि उक्लगो खारै जोंनो फेम लवै दङ अ जागा बबो थैनाय जों हाया के बबो हाया पहिलाव साइथां हानसे सिगां सानाय ग्रेटा टिप्रालेन्ड मूवमेंट अम तिप्रामथानि मूवमेंट या ग्रेटा टिप्रालेन्ड मूवमेंट चिनि तिप्रासा दफानि मूवमेंट छि गप्लाय ओंखायके बीजेपी बो तिप्रासा बीजेपी बो गप्लायनाय गणमुक्ति परिषद तिप्रासा बो गप्लायनाय तिप्रामथा तिप्रासा बो गप्लायनाय अमसि ग्रेटा टिप्रालेन्ड नि वानसमो अमकुनो तिप्रामथानि दाबिया तिप्रासा दफानि दाबिछि अमसि जों काहाके बुजिलायनि नांगौ जतन हामबाय खुलुमबाय था आनि गवरन मथाखा बोबाग्रा आवलथों ग्रेटा टिप्रालेन्ड दायथि